खुलुमबाय हेल' लोगोफोर आंनि रिबला हाज'वारि चेनेलाव आरो रिबला हाज'वारि फेसबुक पेजआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दङ ओमफ्राय आङो दिनैहाय नोंथांमोननो जेबनि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना आं दिनैनि भिडिअखौहाय मा होनोमोनलाय दिनैथ' बयबो मिन्थिखायो दिनैनि साना मा दिनैनि साना जाहैबाय फोरोंगिरि सान टिचार्स डे बेनि सोमोन्दैनो आङो फोरोंगिरि साननि सोमोन्दैनो आङो फंनैसो बिबुं बुंनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो थौदो बिदिबा भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनोसै नैबे गोथार फोरोंगिरि सानाव आंनि जिउआव मोनबोनाय गासै आंनि फोरोंगिरि सारमोन मेममोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनायखौ जासिहरो गासै बुहुमावनो थानाय फोरोंगिरिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरो नोंथांमोननि गासै फरायसाफोरखौ फोरोंनायाव गियान होनायाव जेब्लायबो गोग्गो सावस्रि लानानै गोग्गो देहा लानानै जेन' मोजाङैनो मोजां थानो हायो बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज खालामो आरो गासै फोरोंगिरिफोरनिसिम हेपि टिचार्स डे सार आरो मेडाममोननिसिम फोरोंगिरि सानखौ बोसोरफ्रोमबो 5 सेप्तेम्बर अक्ट'खालि फालिनाय जायो बे फोरोंगिरि सानखौ जोंनि भारतनि नैथि प्रेसिडेन्ट डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे फोरोंगिरि सानखौहाय फालिनाय जायो बिथाङा सासे गुन गोनां फोरोंगिरिमोन बेबायदिनो बोसोरफ्रोमबो बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोरावहाय बे फोरोंगिरि सानखौहाय फालिनायखौ जों नुनो मोनो गासैबो फरायसालिमा स्कुल गासैयावबो जोङो फालिनायखौ नुनो मोनो गोदोनि समाव जेरैबायदि जों गोदो स्कुलाव हाबनाय समाव जोङो बेफोरनि सोमोन्दै बारा मिन्थियामोन आरोना बारा एसे गुरुत्थ' होआमोन जेब्ला जोङो दा बिदिनो कलेज लेभेल इउनिभार्सिटि लेभेलाव थाङो होमब्लासो जोङो फोरोंगिरिया मा बेफोरनि सोमोन्दै फोरोंगिरिया सासे जोंनि मा बेखौ जोङो दासो जों हमदांनो हाबाय ओमफ्राय दानि समावथ' बयबो गासैबो स्कुलफ्रावनो फोरोंगिरि सानखौहाय फालिनो थाखाय मोजां डेक'रेसन खालामो आरो बे सानावहाय गासैबो फरायसाफ्रानो गासैबो फोरोंगिरिफोरखौहाय मान होयो फोरोंगिरिफोरनिफ्राय अननाय लायो जों बेखौ नुनो मोनो बिथां सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ जों मानो फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो मोनो बिथाङा जेब्ला 1962 मायथाइयाव हादरगिरि बिबान महरै मावबोबाय थानाय समाव बिथांनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय बिथांनि सेराव बिथांनि लोगोफोरा शिशुफ्रा बिनाव मा होनलाय फोरमायहैदोंमोन आरोना जेन'बा रायज्लायहैदोंमोन बेजों बे समाव बिथाङा बेबायदि होनदों आरोना गावनि थाखायल' गावनि जोनोम सानखौ फालियालासेनो गासै हादोरनि गासै फोरोंगिरिफोरनि सान महरै फालिनो थाखायसो बिथाङा बिसोरनि सिगाङाव बुंहरदोंमोन आरोना गियान होनो फोरोंनो आङो जोबोद मोजां मोनो होननानै बियो बेबायदि बुंदों आरोना जुदि नोंसोर आंनि जोनोम सानखौ गोसोखां सान महरै फालिनो गोसोब्ला नोंसोरो जेबो बन्द' बिदि होनो नाङा आं फोरोंगिरिफोरखौ आङो जोबोद मोजां मोनो आंनि जोनोम सानाव फोरोंगिरि सान महरै फालियोबा आं जोबोद गोजोननाय मोनो होननानै बियो गावनि फरायसाफोरनि सिगां बेबायदि बुंदोंमोन आरो बे समनिफ्रायनो बिथांनि जोनोम सानखौहाय बोसोरफ्रोमबो फोरोंगिरि सान महरै फालिनायफोरखौ जों मोननो हाबोदों बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ गोबां फोरोंगिरिनि बिबान मावबोनायफोरखौ जोङो नुनो मोनदों बियो गोबां इउनिभार्सिटि इनस्टिटिउसनफोराव फोरोंगिरि हाबा मावनायखौ नुनो मोनदों आरोना बेजों लोगोसे बिथाङा सासे गेदेमा लिरगिरिबोमोन गांबा बिजाबफोरखौ जोङो मोननो हायो आङो बिनि नामफोरखौ बारा गोसोआव गैला आरोना ओमफ्राय आङो लेखायावबो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो बारा मोजां माबानाय जायाखै नालाय ओंखायनो आङो गोसोआव गैया खालि आं मोनसेखौल' गोसोआव दं बे बिजाबनि मुङानो जाहैबाय इण्डियान फिल'सफि बेखौ आङोल' गोसोआव दङ एसे ओमफ्राय आङो माखासेफोरखौ बारा गोसोआव गैया आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो मिन्थियोबा आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो जेन' आंबो नोंथांमोननिफ्राय एसे
मिथिनो मोननायजों आङो मिथियैखौ मिथिनो मोनो, रोङो। जोंनि जिउआव फार्स्ट गियान होगिरि होननानै बुङोब्ला जोङो फोरोंगिरिफोरखौनो जोङो बुंनो हायो। जोंनि मेगनफोरखौ जोंखौ गियान होनो, जोंखौ आसि थुथाब थुथाब उन्दैनिफ्रायनो फोरोंगिरिफ्रा जोंखौहाय फोरोङो। जों रोङैखौ जोङो बिसोरनिफ्रायसो जोङो दिनै जोङो गियानफोरखौ जोङो मोननो हायो। मानोना जोंनो बिमा बिफाया गासैबो गियानफोरखौहाय जोंनो होजोबनो हाया। बेनिखायनो जोङो माखासे गियानफोरखौहाय जोङो लेखानिफ्राय जोङो दिनै सोलोंना लानो हायो। थिग बेबायदिनो फोरोंगिरिफोरा गावनि दुखु खस्थ'खौ दोनथ'नानैब्लाबो गोबां नाजानानै फरायसाफोरनो गियान होनो नाजायो। जोङो बिसोरनि गियान होनायफोरखौ जोङो गोसोआव लानानै अराय गोजौ फारसे थांनो नांगौ आरो जोङो बिसोरखौहाय जेब्लायबो मान होनो सोलोंनांगौ। मानोना फोरोंगिरिफ्रासो जोंखौहाय गासै गियानफोरखौहाय जोङो फोरोंगिरिफोरनिफ्राय बांसिन जोङो मोननो हायो। मानोना सासे फोरोंगिरिया जोंनो बिजाबनि एबा लेखानिल' गियान होआ, बेजों लोगोसे जोंखौ मोजां मानसि जानो थाखायबो जोंनो गियान होयो आरोना। सासे गुबै फोरोंगिरिया जेब्लायबो समाजनि मोनसे फोसाबनायनि गुबै राहा। मानोना फोरोंगिरिफोरनि गेजेरजों माखासे थाखोमानाय बिसयफोरखौ जोङो मोननो हायो। बेजों लोगोसे आंबो दिनैहाय आंनि जिउआव मोनबोनाय फोरोंगिरिफोरखौहायबो बिराद गोसोखांदों आरो मिस खालामदों। जेन'बा दाथ' आङो फरायसालियाव गैला आरोना, ओमफ्राय दंनायमोनब्ला आङो बिसोरजों ज' दिनैनि बे फोरोंगिरि सानाव सारमोनजोंहाय थानानै सिबिनो मोनगौमोन। सारमोनजों थानानै बे फोरोंगिरि सानखौहाय गाजा गोमजायै जोङो खुंनो मोनगौमोन, सारमोनखौ मान होनो मोनगौमोन। आङो जेब्लायबो सारमोनखौ मिस खालामबाय थायो आरो। दिनै गासैबो फरायसालिफोरावनो सिगांहाय बिदिनो फालिनाय जायोमोन, फालिबोनायखौ जों नुनो मोनबोदों। आंबो स्कुल लेभेलनिफ्रायनो नुनो मोनबोदों। जेन'बा फोरोंगिरि सानावहाय बे सानखौ फालिनायजों लोगोसे गोबांथार बाथ्रा दान्थेलायनाय, खन्थाइ आवरायनाय बेफोरखौ जोङो नुनो मोनबोदों। जोंनि इउनिभारसिटियावबो बेबायदिनो जोङो फालिबोदों आरोना। जेन'बा फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि साननि माखासे खन्थाइ आवरायनायफोरखौ जोङो होबोदों आरोना। आंनि जिउआव मोनबोनाय गासैबो फोरोंगिरिफोरखौथ' आङो गासैखौबो मोजां मोनजोबोमोन आरोना। सासेबो फोरोंगिरिफ्रानो जेन'बा आंनि नोजोरावहाय मोजाङै जोंखौहाय खुथार खुथार फोरोंबोनायखौ आं नुनो मोनबोयो। थारमाने आं बिसोरखौ बिराद मोजां मोनो आरोना। फोरोंगिरि होनना बुङोब्ला थारमाने फोरोंगिरिनि थाखायसो आङो दिनैहाय गोबांथार गियानफोरखौहाय आङो मोननो हादों। बेनिखायनो आङो आंनि जिउआव मोनबोनाय गासैबो फोरोंगिरिफोरखौनो आङो मोजां मोनो आरो मोजां फोरोंगिरिफोरखौनो आङो मोनबोदों। गासैबो फोरोंगिरिफ्रानो फरायसाफोरखौ माबोरै गियान होगोन, बिसोरनि बुजियैफोरखौ माबोरै बुजिहोगोन, बेफोरखौहाय बिसोरो जेब्लायबो खुथार जोंनो क्लासफोराव फोरोंनायफोरखौ जोङो नुनो मोनो। गावसोरनि गोबांथार खामानिफोराव बिसोरो गोबांथार दुखु खस्थ' सहायनानैबाबो, अखा बांखाबाबो बिसोरो जोंखौहाय फोरोंनो थाखाय जोंनो फरायसालिफ्राव फैयो फोरोंगिरिफ्रा। थारमाने स्टुडेन्टफ्रा जोंनि फोरोंगिरिफोरखौ मान होनाया बेस्ट आरोना। बिसोरखौ मान होनो रोङोब्लासो जोङो जोंनि जिउआवबो जोङो दावगालांनो हागोन। इउनिभारसिटि लेभेल आङो दाखालि जोंनि बिदाय समावहाय आङो सारमोननिफ्राय माखासे ब्लेसिंखौ लादों आरोना। ओमफ्राय आङो सारमोनखौहाय आं बिराद गोसोखाङो, दाबो मिस खालामो। आं न'आव दंफैयोब्लाबो आङो दाबो थांफिननांगौसो मोनो आरोना। बन्द' जानानै दंफैयोसो सानो आङो। दाबो दंमोनब्ला दिनैनि फोरोंगिरि सानावहाय आङो बिसोरजोंहाय गाजा गोमजायैहाय थाफानो मोनगौमोन, फालिनो मोनगौमोन आरोना फोरोंगिरि सानखौ। बेनिखायनो आं गोसोखांनानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना। सारमोननिफ्राय लानाय ब्लेसिंखौहाय नैबे डायरियावहाय सारमोननिफ्राय बे डायरियावहाय आं ब्लेसिंखौ लानानै फैदों आरोना। ओमफ्राय आं नोंथांमोननो सारमोननि मेममोननि ब्लेसिं होनायखौ आङो एसे फरायनोसै आरो नोंथांमोननोबो आं शेयार खालामनोसै।
आं गासैखौबो फारि फारि फरायलांजोबगोन आरोना सार मेम मोननि ब्लेसिं होनायखौहाय बेबो आं शेयार खालामनोसै। अनजालि रिबला हाज'वारिनिसिम अननाय आरो बोर सारस्रिनायजों इयुन समनि आबुं जाफुंसारनायखौ मिजिंथिबाय। गाहाम देहा आरो थांखिया गोजोर जाथों। बेखौ जोंनि मानगोनां मेडाम प्रफेसार इन्दिरा बर' मेमआ आंनो बे ब्लेसिंखौ होदों आरोना डक्टर बिजिरगिरि सारा होदों आरोना बे ब्लेसिंखौहाय। डियार रिबला हाज'वारि, नोंनि जिउनि सिमां आरो थांखिया जाफुंथों होनना आंनि फारसेनिफ्राय बोर सारस्रिनाय थाबाय। फ्रम बिजिरगिरि सार होननानै बे सारा आंनो ब्लेसिंखौ होदों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबावहाय जोंनि मेडाम डक्टर रुपास्रि हाज'वारि मेमआ बे ब्लेसिंखौ होदों आरोना। डियार रेब, बेस्ट अफ लाक फर कामिं एग्जाम 2023। माय गड ब्लेस इउ, बिलिभ, अलवेज स्माइल, उइथ बेस्ट रिगार्ड्स रुपास्रि होननानै मेमआ आंनो होदों आरोना। थारमाने जोंना फेयारवेलआ एग्जामनि माबा जादोंमोन आरोना एग्जामनि सिगां जादोंमोन नालाय, ओमफ्राय एग्जाम दंमोन नालाय ओंखायनो मेमआ बे ब्लेसिंखौ होदों आरोना आंनो। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो फरायबावनि रिबलानिसिम नोंनि इयुन जिउनि गोजोन आरो सोरांखौ अराय हास्थायनाय थाबाय। जिउ दाफुंनाय गोथे नङा, जेब्लायबो उदां, बेखौ दानानै लानो हानांगौ। हानायावनो जाफुंनाय आरो देरहानाया फैयो। बेखौहाय जोंनि सार डक्टर भुमिक चन्द्र बर'आ आंनो बे ब्लेसिंखौ होदों आरोना। बेजों लोगोसे दंबावो आरोना बेजों लोगोसे सार बानेस्वर बर'आ होदों आरोना बे ब्लेसिंखौहाय। आं फरायनि टु डियार रेबला, जिउआव गावखौ लोरबां दासान। जायखिजाया खामानिखौ गोब्राब नाजानानै मावलाङोब्ला जाफुंसारगोन। इउटुबनि गेजेरजोंब्लाबो जिउनि राहा नागिरनो हायो। समजों गोरोबनाय स्टेटास होयोब्ला जाफुंसारगोन। बे ब्लेसिंखौहाय उइथ रिगार्ड्स बानेस्वर बर', बे ब्लेसिंखौ बानेस्वर सारा आंनो होदों। आङो सारमोनखौहाय थेंक इउ होनो आंनो गोबांथार मोजां ब्लेसिं होनानै आंनो बोर होनायनि थाखाय। जेब्लायबो नाजागोन आङो सारमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ जाफुंसारहोनो। दिनैहाय बे फोरोंगिरि सानावहाय आं गोसोखाङो आरोना आंनि जिउआव मोनबोनाय स्कुल लेभेलनिफ्रायनो कलेज इउनिभारसिटि लेभेलसिम दिनैहाय आं गासैबो सारमोननो मोजां गियानफोरखौनो आंनो सारमोना होदों। बेनि थाखायनो आङो सारमोनखौहाय हाजासे दिनैनि बे टिचार्स डे फोरोंगिरि सानाव हामबाय होनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरो। आंहा सारमोननो होनो जेबो गैया, खालि आंनि अननाय आरो मोजां मोननाय जेन' सारमोननि जिउआ सारमोननि देहाया गोग्गो सावस्रि लानानै जोंनि फैबाय थानाय गासै फंबाय बिनानावमोननोबो फैबाय थानाय गासै फरायसाफोरनो मोजां गियान होबावनो हाथों। जोंनि फंबाय बिनानावमोनाबो बेफोरबायदि सारमोनजोंहाय फोरोंजानो मोन्थों खौ आङो आसा खालामो। गासैबो फोरोंगिरिफोरनिसिम हेपि टिचार्स डे। आंनि दिनैनि बे सुंद' बिबुंथि टिचार्स डेनि सोमोन्दै बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।